Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गसाइनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो स्टार्ट खालामगोन संनाय भिडिअनिफ्राय। दिनै आङो अमा राजा संनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो दे लोगोफोर। Bedurnya Rusia, bagus tuh teman. Tiga pak. Kurang kenal naikin wala yang kelalaan betul. Sampai kelihatan bukan benar baik sih. Alu kobi. Boleh betul ada dalam pernah ya? Gede muda. Pani betul ya. Mungkin ada rasa keberatan. Baru ya kak. Ikut lagu nangan. Bila di kelas tahu saya nangan. Alwar winen wan apa? Hah? Alwar di kamban sih bila tiga. Nobar winen alwar kap sana kan. Kencan mesin deh. Alwar upai bila kita misalnya. Second
Amazing. Ramai nunggu lagi. A few moments later. बेरायनो थांगासिनो लोगोफोर खामानिना ओरैनो खालामना लादो सानसेबो दै मुला बेरायनो थांगासिनो दुब्लियाव बेसर बारियाव बेरायनो थांनि आबौ नोंखौ भिडिअ लागासिनो जोङो आबौ नोंखौ भिडिअ लागासिनो जोङो बेसरजों समायना जाना दोङो मा होनदो अ बेसराव थिखां फैदो र' रानि बेसरा बे बारजोबाखैसो इखिनि बारजोबा जि मोजां नुखागोन बाय टाइम नांबावगोन बारजोबनो दुब्लि बारि मोनबाय दुब्लि बारि बेसरा जि बरिया बारखादो बारजोबाखै नै बारजोबा जि मोजां नुखायो बेसरखौ दसे बेरायनो फैबाय मैथा फाग्लाया दंफायो जों दोरसाला yo आयौ मासि मोजांलैต่อไปไหนบ้างได้ยาไปดับอะไรยาต่อไปไหนบ้างนะนุ่งตาน้าไปตัวมาบุ้งตัวไปไหนบ้างเลยยาเกยน้าไปที่บ้านเลยยาส่งไปไหนไว้แน่ salam kesel sebabli मैथा फाग्लाया रायजोफोर मैथाया नैมีสิรู้ตั้งวิดีโอไหนกันเนี่ย बरिया नुखादो जागाखौ बरिया नुदो एकदम ग्रिन नुजोबदारनिखौबो गोथांनो कालारखौ रायजोफोर नाफाथिया बेरायनो फैदो बिथिं vlogger नाफाथि vlogger नुबाय रायजोफोर नाफाथि vlogger नै मालाय फैगासिनो रायजोफोर आंनि चेनेलखौ ओइ दे बुंनोबो ओइ आंखौ बुंनोबो ओमफ्राय सोर रानि रानि लोगोफोर ओरैबायदि मोजां नांदोना फाइनानै आयु ग्रिन ग्रिन गोथां मोजां नुदो बरियानो नेसारे भिडिअ लं लाया दां शर्ट भिडिअ लागोन लोगोफोर जोङो दायो बेरायनो फैदो गामिनि लोगो बियो आंनि गामिनि लोगो आरोना लोगोफोर जोंहानि न' खाथिनिनो इनाबो चेनेल दोङो गोदान खुलिनाय स' नोंथांमोना बिथांनि चेनेलखौबो अननानै सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर नोङो आंनि उन्दैनिनो लोगो जोंहानिनो न' खाथिनि जायो आरो बेस्ट फ्रेन्ड मोना गासैबो बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर बिथाङा गावनि चेनेलखौ बुंगोन दायो खुलुमबाय लोगोफोर अननानै नोंथांमोना बयबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांदो आंनि इउटुबनि चेनेलनि मुङानो जाबाय भिलेज गार्ल अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय बयबो सापर्ट खालामदो लोगोफोर सानैखौबो जों सानैजों बिराद लोगो आरो फिसा उन्दैनिफ्रायनो लोगो जों सानैजों चेनेलाबो दा जों गोदान सानैनाबो गोदान लोगो सानैबो जयैनो माने साक्सेस जालांनो हानाय बायदि सानैखौबो अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर मोनाबाय लोगोफोर नै बिराद इन्जय खालामबाय लोगोफोर दिनै गामिनि लोगोफोरजों मैथा भिडिअ बानायगासिनो नै लोगोफोर आंखौ उल्टा भिडिअ बानायगासिनो माबाया मैथाया नाबाथि उनफिनसिगोन जि बरिया नुखायोलै नै बेसरखौ आयौ गामियानो मोजांलै गामियाव थाबासो बिदि बिउटिफुल नेचारफोरखौ नुनो मोनो जि बरियालै नै गामिनि भिउफोरा आयौ बरियालै मोनाबाय लोगोफोर दायो थांगासिनो जोङो न'सिम थांफिननोसै नै बरिया जाबाय थान्दाबो मोनबाय एसे थान्दा जाबाय बोथोरा निहिर गोलैबाय खोमा निहिर बिराद इन्जय खालामबाय दिनै लोगोफोर गामिनि लोगोफोरजों माने बारा लोगो मोनबाय थानायबो जाया दानिया गामियाव न'आव फैबासो आरो गावबा गाव जाजोब्बायना लोगोफोराबो
ओंखायनो बारा ओंखारबाय थानायबो जाया मालाबा ओंखारबाय ओरैबायदि इन्जय खालामखायो रिल्स बानायनाय माबा माबि स' लोगोफोर दिनै आङो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय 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 दोननोसै बाय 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 like button ko bantay rin na bhai like comment share लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर टाटा बाय बाय munta ja nोङो बिथांनियाबो चेनेल दङ लोगोफोर मैथा बाग्ला चेनेल दङ बिथांनिया जा फानि फानि भिडिअ बानाय बियो फानि फानि एकदमबारे मिनिया देखा गोलैदों Same, same, but different. No money, no honey. Good boy goes to heaven. Bad boy goes to Bangkok. వాకింగ్ స్ట్రీట్ లో నమస్తే చెయ్యాలి అరే